बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बयखौबो जय मसीह होनदों आरो बयखौबो बे गोदान भिडिअनि गेजेरजों बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना अलरेडि भिडिअ क्लिपखौ एसे नुनो मोनखाबाय आरो बेनि गेजेरजों एसेब्लाबो आइडिया मोनदों आरो लोगोसे थाम्बनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनथिखादों जे बबे बिषयाव बाथ्राया जागोन एबा रादाबा जागोन। येस अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो मोनसे रादाब लानानै फैदों। जि रादाबाव गोबां दुखुनांथावना सासे ख्रिस्टियान सेंग्राखौ माखासे सुबुंफोरा बेबायदिनो जबरजस्तियै माखासे गावसिनि देब देबीफोरनि मुंफोरखौ बुंनो थाखाय बाध्य खालामदों, फर्स खालामदों आरो बिथांनि जिथु खाफाल दङ बे खाफालाव तिलक, रेड तिलक, डेट मिन्स गोजा गाबनि तिलकखौ फुथा फुननानै होदों खाफालाव। बेबायदि भिडिअ क्लिपखौ नोंथांमोन लानानै फैदों। दा बेयावहाय नोंथांमोना जोबजासिम नायगोन। आं नोंथांमोननो जोबनाय फारसे बे गासै जाथायफोरा बबेनि बे बाथ्राफोरखौ नोंथांमोननो खोन्थाहैगोन आरो माबोरै माबायदि जानो मोनखो बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोननो खोन्थाहैगोन। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायदो, जेन गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना रोखायै मोन्थिनो हायो आरो लोगोसे बेजोंनो खावलायनो हास्थायदों सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जेन फैबाय थानाय समफोराव बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ नोंथांमोना मोनबाय थानो हायो आरो लोगोसे मोनसे लाइक खालामदो आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामदो। देब्ला प्रियफोर, नोंथांमोननो आङो बे रादाब क्लिपखौ एबा जाथाय क्लिपखौ नोंथांमोना दिन्थिग्रोनो हास्थायबाय। नोंथांमोना नायग्रोदो। जय श्री राम। जय श्री राम। अनु हेलो अनु गट्टिया जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। चंपल వేసుకొని దెంగే కొట్టి గట్టిగా వేసుకో పగ బారు పగరు గట్టిగా గట్టిగా వేసుకో గట్టిగా నేను ఎవరు కావచ్చు నువ్వు ఒకటి వస్తే అన్నా నాకు ఎవరు వచ్చినా నేను ఎవరు ఏమన్నా నాకు చెప్పు ఎవరు ఏమన్నా చెప్పు ఎవరు ఏమన్నా చెప్పు చెప్పలేదు ఫస్ట్ నువ్వు ఏం ఫస్ట్ అయితే మాది ఎలక్ట్రిక్ పక్కకు మాలకు ఎలక్ట్రిక్ వాళ్ళు పంచమండే నేనే తీసుకున్నా नोंथांमोना थारैनो बे भिडिअ क्लिपखौ नायबाय। गोबां दुखुनांथावना नङा होमब्ला अनजाग्रा प्रियफोर, जेरावहाय सासे सेंग्रा, जाय सेंग्राया जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय सेंग्रा, ख्रिस्टियान सेंग्रा आरो बे सेंग्राखौ जबरजस्तियै जय श्री राम, जय कृष्ण, श्री कृष्ण मा गावसिनि देब देबीफोरनि जिथु मुंफोर दङ बै मुंफोरखौ जबरजस्ति खालामहोदों आरो थाक्का नारख्लाय नुरख्लाय बेबायदि माखासे फर्स खालामदों। बेफोरखौ जोङो नुनो मोनदों आरो नोंथांमोना नुबाय। आरो बे गासै जाथाया जादों जाहैबाय तेलेंगानानि जिल्ला पेन्डापाली होननायनि। ख्रिस्ट'नि बेसाफोर, बे बाथ्राया सैथो दि जि जाथाय एबा जि सेंग्रा, बे सेंग्राया जाहैबाय तेलेंगानानि जिल्ला पेन्डापालीनि बे जाथाय। नाथाय बे सेंग्राया मा खामानि मावग्रा बे बाथ्राखौ आं नोंथांमोननो बुंनो हानाय नङा, मानोना बिनि डिटेल्सआ आंनियाव गैया। नाथाय मोनसे बाथ्राया सैथो जे बिथाङा सासे ख्रिस्टियान सेंग्रा एबा सासे ख्रिस्टियान सुबुं। नाथाय बिथाङा पास्टर मावो, एभान्जेलिस्ट मावो एबा माबा मोनसे खामानि मावो, इसोरनि खामानि मावग्रा बेबायदि बेखौ आङो जेबो बुंनो हाया। हयथ' जानो हागौ बिथाङा सासे पास्टर, हयथ' जानो हागौ बिथाङा सासे गाहाम रादाब फोसावग्रा, एभान्जेलिस्ट, मिशनारिस, जिखुनु जाया माबा मोनसे बेफोरबायदि जानोबो हागौ। नाथाय जायाबो जानो हागौ, मानोना आंनियाव बेबायदि क्लियार डिटेल्सआ गैया। नाथाय बे बाथ्राया सैथो अनजाग्रा प्रियफोर, बियो सासे ख्रिस्टियान बेक्ति, सासे ख्रिस्टियान सुबुं, जेरावहाय बिथांखौ जबरजस्ति खाफालाव मोनसे गोजा फुथाखौबो फोनहोदों आरो बिथांखौ जबरजस्तियै मा बुंहोदों, हिन्दु धोरोमनि जिबो देब देबीफोर दङ बिसोरनि मुंफोरखौ खारि होदों। आरो लोगोसेयैनो बेयाव जोङो नुनो मोनदों दि रोखा जादों बेयाव पुलिसबो दङमोन, नाथाय पुलिसाबो जेबो खामानि मावाखै, पुलिसाबो जेबो बाधा होआखै। जाय सुबुंफोर दङ जायफोरा बे तारनाखौ सैसोनायखौ होदों बिथांमोनजों लोगोसे सिरि सिरि थादों एबा पुलिसाबो जेबो डिउटिखौ खालामाखै एबा बाधा होआखै, जों बेखौ नुनो मोनदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोंनि भारताव बेबायदि अबस्था जानानै दङ, ख्रिस्टियानफोरनि सायाव बेबायदि प्रब्लेम्सफोरा सोलिगासिनो दङ। गोबां दाब दाब जायगाफोराव गोबां रोखोमनि ख्रिस्टियान पास्टरफोरखौ, ख्रिस्टियान एभान्जेलिस्टफोरखौ, ख्रिस्टियान मिशनारिसफोरखौ, ख्रिस्टियान फोथायारिफोरखौ गोबां रोखोमनि तारनाफोर होदों, सैसो होदों, गोबां जबरजस्ति खालामदों। येस अनजाग्रा प्रियफोर, जों बे भिडिअनि गेजेरजों मोन्थिनो हादों आरो बिनि आवगायफोरावबो आं नोंथांमोननो गोबां भिडिअफोरखौ बेबायदि आपल'ड खालामनानै होगासिनो दङ, मोन्थिहोगासिनो दङ, रादाब महरै लानानै फैगासिनो दङ जे जोंनि भारताव मा जानानै दङ जों ख्रिस्टियानफोरनि सायाव। दिनैबो अनजाग्रा प्रियफोर बेबायदिनो नोंथांमोननो आङो दिन्थिगासिनो दङ, जेराव तेलेंगानानि जिल्ला
पेन्डापालि होननायनि जि सासे सेंग्रा जाय सेंग्राखौ जबरजस्तियै माखासे सुबुंफोरा बेबायदि बुंहोदों। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, मोनसे बाथ्राखौ जों मोनथिनांगोन। बे बाथ्रायानो जाहैबाय गुबुन मानसिफोरा जोंनि मोदोमखौ नस्थ' खालामनो हागौ, जेसेबांखि जबरजस्ति खालामा मानो, खुगानिफ्राय बायदि रोखोमनि बाथ्राफोरखौ बुंहोनो हागौ। नाथाय बै सेंग्रानि गोसोनिफ्राय जिसु ख्रिस्ट'खौ डिलिट खालामनानै होनो हायाखै एबा डिलिट खालामनानै होनो हानाय नङा। जोंनि खुगाफोरनिफ्राय जबरजस्तियै हारसिं हिसाबै धुमकि धुमका रायनानै बायदिसिना खालामनानै बे सेंग्राया हारसिंखाय हयथ' बिथाङा उपाय गैयि जादों। जुदि बे बाथ्राफोरखौ सोदोबफोरखौ बुङामोनब्ला हयथ' बैयाव थानाय गोबां मानसिफोरा बिखौ बुगौमोन, बिखौ सोबागौमोन, बिखौ गोबां रोखोमनि बायदिसिना गाज्रि खामानिफोरखौ हयथ' मावहोगौमोन एबा मावगौमोन। दा बेयावखाय बिथाङा उपाय गैयि जाबाय। उपाय गैयिखाय बिथाङा खाफालाव फोथा फोननो गोनां जाबाय आरो गावनि खुगाजों जि बाथ्राफोरखौ बुंनो गोनांथि गैयामोन, बुंनो नाङामोन, बैफोरखौबो बुंनो गोनां जादों। जय श्रीराम होननानै बुंनो गोनां जादों। हयथ' जायफोरा बुंहोदों बिथांमोना सानदोंदि येस, जोङो बुंहोनो हाबाय सासे ख्रिस्टियानखौ, जोंनि देब देबीफोरनि मुंफोरखौ बुंहोनो हाबाय होननानै हयथ' गोबाङा रंजादों, बिथांमोना गोबां रंजादों जानांगौ। नाथाय गोसो इसिंनिफ्राय बै सेंग्राया जिसु ख्रिस्ट'खौ फोथायो। बै गोसो इसिंनिफ्राय जिसु ख्रिस्ट'खौ माब्लाबाबो डिलिट खालामनानै होनो हानाय नङा आरो बियो माब्लाबाबो डिलिट जानाय नङा। बिथांनि फोथायनायखौ, जिसु ख्रिस्ट'नि सायाव जि फोथायनाय दङ, बै फोथायनायखौ सोरबा बेक्तिया माबा मोनसे बाथ्रा बुंहोनानै, खाफालाव गोजा फुथा फोनहोनानै, जबरजस्ति बुंहोनाय, जबरजस्ति माबा मोनसे खामहोनायजों गोसो गोरबोनिफ्राय जिथु जिसु ख्रिस्ट'खौ अननाय, गोसो गोरबोनिफ्राय जिथु जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमनाय, सिबिनाय, बिखौ माब्लाबाबो डिलिट खालामनानै होनो हानाय नङा, दानगारनानै होनो हानाय नङा। अनजाग्रा प्रियफोर, बे सेंग्राया हारसिंखाय उपायहीन जादों। हयथ' जानो हागौ बिथाङा बै जायगायाव माबा मोनसे गाहाम रादाबफोर फोसावबायदोंमोन खोमा, बा माबा मोनसे खामानि मावबाय बायदोंमोन खोमा, जायनि जाहोनाव माखासे सुबुंफोरा बिखौ जबरजस्ति बेफोरबायदि सोदोबखौ बुंहोदों। जेराव जि ख्रिस्टियान सुबुंफोरा ख्रिस्टियानफोरनि खुगायाव जि सोदोबफोरखौ माब्लाबाबो बुङा, माब्लाबाबो बाहाया, बैबायदि सोदोबफोरखौ बे सेंग्राखौ बुंहोदों। अनजाग्रा प्रियफोर, जोङो बे रादाबनि गेजेरजों नुनो मोनदों। नाथाय मोनसे बाथ्राया रोखा, बेनो जे गोसो गोरबोनिफ्राय माब्लाबाबो जिसु ख्रिस्ट'खौ डिलिट खालामहोनो एबा खोमानो हानाय नङा। बे सेंग्राहा आशीर्बाद जाथों आरो बे सेंग्राया इसोरनि खामानि मावनायाव बोलोगोरासिन जासिनबावथों। आंनिफ्राय पार्सनेलि दिनैनि मोनाबिलिनि समाव आङो बिथांनि थाखाय आर'ज खालामगोन, जेन बिथाङा जेरावखि थाया मानो जेन जिसु ख्रिस्ट'नि खामानि मावनायाव बोलोग्रानिख्रुइ बोलोग्रासिन जालाङो, बेनि थाखाय आं आर'ज खालामगोन। आरो साफ्रोमबो आंनि भिडिअखौ नायग्रा नायगिरि नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायदों, नोंथांमोना बे सेंग्रानि थाखाय आर'ज खालामगोन। जुदिअ जोङो मुं मोनथिया, जुदिअ जोङो बिथांखौ लोगो मोनाखै, पार्सनेलि मोनथिया, नाथाय जोङो बे भिडिअनि गेजेरजों मोनथिदों दि बिथाङा सासे जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय बेक्ति आरो बिथाङा पारसिकिउसन मोनदोंमोन, जे बिथाङा सैसोनो गोनां जादोंमोन, सैसो होजादोंमोन माखासे गाज्रि मानसिफोरजों। बिथांनि थाखाय जों आर'ज खालामनि, बिथाङा जेन फोथायनायाव बोलोगोरा जायो आरो इसोरनि खामानि मावनायाव बोलोगोरा जायो, बेनि थाखाय जों आर'ज खालामनि। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना थारैनो जायफोरा आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ, नायबाय थायो, जे आपल'ड खालामो, मोनफ्रोमबो बेलायाव नोंथांमोना गोदान गोदान रादाबफोरखौ मोननो हाबाय थादों। जे गोबां समयसाफोर जोंनि भारताव जागासिनो दङ, खना मोनलाफोराव गोबां जायगाफोराव तारना होगासिनो दङ, सैसो होगासिनो दङ। दा बेयावखायनो अनजाग्रा प्रियफोर, जोबनायाव आरोबाव बेखौनो खावलायनो हास्थायदों जे जों बोलोगोरा जानांगौ आर'जआव। मानोना नोंथांनि आर'ज खालामनाय, आंनि आर'ज खालामनाय, जों बयनिबो आर'ज खालामनाया भारताव खामानि मावगासिनो दङ। इसोरनि आत्माया भारताव खामानि मावनायखायनो गोबां जायगायाव जिसु ख्रिस्ट'खौ नाजावगासिनो दङ आरो नाजावनायजों लोगोसे सैतानाबो गोबां खामानि मावगासिनो दङ, जेरावबो तारना होगासिनो दङ, गोबां सैसो होगासिनो दङ, गोबां जायगायाव गोबां पास्टरफोरखौ हमहोगासिनो दङ, गोबां जायगायाव गोबां रोखोमनि आलादा आलादा रोखोमनि तारना होगासिनो दङ। आरो बबे जायगायाव सोरखौ सिथार खोमादों जों बेखौ मोनथिया, हयथ' सिथार खोमादोंबो जानो हागौ। जों जायखौ मेडियायाव मोननो हायाखै आरो नुनो हायाखै, सिरि सिरि गोबां ख्रिस्टियानफोरा हयथ' गोमालांदों, बेफोरबायदि समस्याफोरा जादों। दा बेयावखाय अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि आत्माया, जिसु ख्रिस्ट'नि आत्माया बे भारताव खामानि मावदों। नोंथांनि आर'जनि थाखाय जों बयबो आर'ज खालामनि, इसोरनि आत्माया आरोबाव खामानि मावथों। जों साफ्रोमबो बेक्तिफोरा जेरै खाबु मोनो एरैनो गाहाम रादाबखौ जों फोसावनो, फरायसुलि जानानै, साख्रि मावग्राया साख्रि मावनायनि गेजेरजों, बेफार मावग्राया बेफार मावनायनि गेजेरजों, आबादारिफोरा आबाद मावनायनि गेजेरजों, जेखि जों जि खामानि मावा बे मावनायनि गेजेरजों जोङो इसोरखौ दिन्थिनि, जिसु ख्रिस्ट'खौ दिन्थिनि। भारताव जोङो जिसु ख्रिस्ट'खौ बयनोबो जोङो मोनथिहोनि। अनजाग्रा प्रियफोर, आर'जआव थागोन। दे अब्ला दिनैनि बे भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह, थेंक इउ।